बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। धेमाजि जिल्लानि सिला फोथाराव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह। सिला फोथाराव सोरबा दुथांफोरा बुथारनानै गालांनाय सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। सिला फोथार पुलिस थानानि सिङाव थानाय 515 नं राजा लामानि सिलि भगबान सारियालिनि राजा लामा साखाथियाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो मोनो। जायगानि सुबुंफोरा फुंनि समाव गोथै सहखौ दैयाव गोजावना थानाय थासारियाव नुनानै दिमु सारियालि पेट्रलिं पुलिसनो खौरां हरो आरो उनाव पुलिसा थांनानै गोथै सहखौ बोखांनानै धेमाजि सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। 2021 मायथाइनि मेट्रिक आनजाद होगिरि बिजाथि एबा फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोबां फरायसाफोरानो गावबा गावनि नांथाब नाजानानै मेट्रिक आनजाद लिरनायनि फिथाइखौ मोननो एबा नायनो गोबाव समनिफ्रायनो नेगासिनोमोन। नाथाय दायो जेबो साननो गोनां गैला। सेबाया मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फैगौ 7 जुन खालारखालि फोसावनाय जागोन होनना थांनाय मोनाबिलि समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोसावदों। फैगौ 7 जुन खालारखालि फुंनि 9 रिंगानिफ्राय फरायसाफोरा sebaonline.org आरो resultsasam.nice.in वेबसाइटआव गावबा गावनि खस्थ'नि फिथाइखौ अनलाइननि जोहै नायनो हागोन। मख'नो गोनांदि सेबाया बे बोसोराव थांनाय 15 मार्चनिफ्राय 31 मार्चसिम अफलाइन मदआव मेट्रिक आनजादखौ खुंनाय जादोंमोन। बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव गासै 4 लाख फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बिटिसिआव उफ्रा बिसायख'थिनि दुंहाव थासारि सोमजिदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सिनाय मोनै दुथांफोरा बाक्सा जिल्ला बिजेपिनि मावखुलिखौ बुफाय बुसि खालामदों। बाक्सा जिल्लानि कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि सिगाङावनो दुथांफोरा मुसलपुराव थानाय बिजेपिनि मावखुलिखौ बुफाय बुसि खालामना गालांनाय जाथाया सोराङाव फैदों। बिजेपि दोलोनि मावफारियाफोरा बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव मुखुब थानाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा बिजेपिनि मावखुलिखौ बुफाय बुसि खालामना गालाङो। बुंथिनो गोनांदि 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मित्रजोट दोलोनि बिजाथि मन्टु बर'नि बिसायख'थि फोसावदिंनाय समावनो बेबादि हिंसायारि जाथाया सोमजियो। बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हायार सेकेन्डारि एबा एचएसआवबो बर' रावजोंनो सोलोंथाइ लानो मोनसिगोन। बर' बिजोंनि फरायसाफोरा 12 थाखोसिम बर' रावजोंनो सोलोंथाइ लानो खाबु मोनसिगोन। आसामनि सोलोंथाइ बिफाना थाखो 11 आरो 12 थामहिनबा एचएसआव बर' बिजों थिसननो थाखाय गनायथि होबाय। थांनाय 2 जुन बृहस्पतिबार खालि एएचएसइसिनो गांसे लाइजाम लिरहरनानै थाबैनो 11 आरो 12 थाखोआव थिसननो थाखाय आसाम सेकेन्डारि एडुकेसन डिपार्टमेन्टनि नेहाथारि एस.एन. चौधुरी बिथाङा बिथोन होदों। बुंथिनो गोनांदि तामुलपुराव जालांनाय 61थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर' बिजोंखौ 11 आरो 12 थाखोआव थिसननो थाखाय फोसावनाय बादियै बिनि हाबा हुखाखौ थिखानाय समनि गेजेरावनो आबुं खालामनो आसाम सेकेन्डारि एडुकेसन डिपार्टमेन्टनि नेहाथारिया एएचएसइसिखौ बिथोन होदों। बावैसो सिलचराव नार्सिं फरायनो थाहैनाय कारिश्मा ब्रह्मनि गोथै सह मोननायनि उनाव फिन गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय सासे बर' सिख्लानि गोथै सह मोननाय जादों। बुथारजानाय बर' सिख्लाखौ बुथारनायनि सन्देह। बुथारजानाय सिख्लाखौ तेजपुर थेलामारा मण्डल माखानि सानजिता दैमारि होनना सिनायथिनाय जादों। हारियानानि गुरगावआव सानजिता दैमारिनि गोथै सह मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तेजपुर थेलामारा मण्डल माखानि बर' सिख्ला सानजिता दैमारिया हारियानानि गुरगावआव खामानि मावनो थांदोंमोन। सानजिता दैमारिया गुरगावनि गंसे न'खराव रुवाथि थाहैदोंमोन। बै न'खरावनो सानजिता दैमारिनि गोथै सहखौ मोननाय जादों। सानजिता दैमारिनि बिगुमै बिलसन दैमारिया सानजिता दैमारिखौ गुरगावआव लानानै थांदोंमोन। सानजिता दैमारिया जाय न'खराव खामानि मावहैदोंमोन बै न'खरनि सुबुंफोरा सानजिता दैमारिनि गोथै सहखौ फट' खेबनो होआखैमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिगुमै बिलसन दैमारिया बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव एफआइआर होआखैमोन नामा? सानजिता दैमारिया रुवाथि थाहैनाय न'खरा सानजिता दैमारिया गावखौनो फोथैना लादों होननासो फोरमायो। नाथाय सानजिता दैमारिनि हायाव गोग्लैना थानाय गोथै सहखौ नायोब्ला फोथैना लानाय बायदि फोथायजाथावा। बेफोर गासिबो बाथ्राया बिगुमै विल्सन दैमारिखौ सोंनाय फिननाय खालामबानो गासिबो जाथाया सोराङाव फैनो हागौ। चिरां जिल्लानि नितुराज ब्रह्मआ गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ दिगारजों गाग्लोबदों। चिरां जिल्ला काजलगाव उजानिगाव हालामनि नितुराज ब्रह्मआ गावनि मोजां मोननाय सिख्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हतापारा गामिनि ममता बसुमतारीखौ सुरुपेटायाव जोलुर गेलेनो फैनाय समावनो दिगारजों सुदों। दिगारजों गाग्लोबनायाव हिन्जावसाया गोब्राब जखम जादों आरो बरपेटा देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे जाथायनि दायनिगिरि नितुराज ब्रह्मखौ पुलिसआ खायो। मा जाहोननि थाखाय नितुराज ब्रह्मआ गावनि मोजां मोननाय सिख्ला ममता बसुमतारीखौ गाग्लोबदों बिनि गुबै जाहोनखौ रोखा मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बिनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै।
स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।